जोंनि बिजनि एरियायाव जिसिबां इउटुबार दं फिसा जा गिदिर जा इउटुबार मिटाबना थिथाबनो रावबो दा थां आंनि स्पेशल रिक्वेस्ट खालामबाय आङो जोंनि बिजनि एरियायाव जिसिबां इउटुबारफोर दं फिसा जा गिदिर जा रावबो दा थां गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै मा मोनहैगोन बाव थांनानैलाय जेबो मुलाम्फा गैया बाव थांनानै नाय दे मुस्किलै 50 जन 60 जनल' फैगोन बाला मानसि फैया आरो नोङो जेला जों बाव निजा फैसा खरस गारनानै थाव सोनानै थांगोन होजों जेबो खाथिर खालामनाय नङा जोंखौ नाय सैमा बायदिसो थानांगोन बेखायनो गावनि फैसा थैसा गारनानै थाव सोनानै थांनांगौ जेबो दरखार गैया मिथिबायना रायजोफोर जोंनि बिजनि एरियानिखौ होनदां स्पेसियेलि जोंनि बिजनि एरियानि इउटुबारफ्रा दस्रा जायगानि इउटुबारफ्रा थाङो थाङा हाबाव बुंनांगौ गैया जिखुनु आं बिजनि नालाय बिजनिनि इउटुबारफोरखौ आं बुंदों जाहाथे नोंथांमोना दाथां फैसा गारनानै ओरैनो लस थाव सोनाय मा सोनाय आरो होजों खाथिर खालामनाय नंखाया जिउआवबो गावसोर गिदिर गिदिर इउटुबारफ्राल' एकदम बिराद गिदिर गिदिर लेक्सार होगोन बेखौ जाम्बा थां माथां खोनासंहैनांगोनसो मिथिबायना बुजिबाय बेखायनो जोंनि बिजनि एरियानिफ्राय दा थां आरो लोगोसे जोंनि चिराङाव बेसेबां इउटुबारफोर दं आं रिक्वेस्ट खालामनो सानो जोंना बिजनिया चिराङाव गोलैयो नालाय नोंथांमोनाबो दा थां आरो दा ओरै टाइम लस बेखार जों इउटुबार ना होमबा इउटुबारा रावनिबो बिफानि नङा बिमानि नङा इउटुबा मोनसे प्लेटफर्मसो आरो इउटुब कम्पानिया जेलासिम थागोन हेलासिम जों इउटुबार हिसाबै थागोन इउटुब कम्पानिया जेलासिम थागोन जोंनि इउटुब चेनेलाबो थागोन जों थैनानै थांबाबो बुजिबायना बाव सोरबा थाङाबा गनायनानै लाया मानानै लाया जाम्बा जाम्बा बुरबक बुथब बुंनायजों जेबो लाब गैया जेबो सोलिया बेफोरो मिथिबायना आरो सासे बेट्रि दं मिथिखागोन बेट्रिया सोरखौ होनो जाम्बा जाम्था खोथा बुङो बुंनानैबो आं बुङाखै आं बिदि बुङाखै बैदि बुंदों ओरैसो बुंदोंमोन बेखौ नेगेटिभआव लांबाय होनग्रा हुदा दं बेना ओइ जाम्बा लरग' बेट्रि खोनासं खोथाखौ बादाम जादों नोङो गोसोआव थायाबा नों मा बुंदों नों बेखौनो गोसोआव थाया बे माबा जा बादाम जा एसे नोङो गोसोआव फैनायनि बुजिबायना आरो मा मोनगोन जेनेबा इउटुबार मिटाप जानांगौ दे जाबाय दे जाबाय दे लिंदों थिगानोमोन मा फैयाबा इउटुबार हिसाबै गनायनाय नङा मानाय नङा मा खोथा जाखो बिले लरग' गावखौनो बिराद अभार स्मार्ट सानो खोमालै गावनि खोथाखौनो जाजोबनाय सानो खोमा जिउआवथ' नों जेननाय लाफेरालै मानसिया खनसेबो गावनि गोरोन्थिखौ नुमारालै नोङो मानसिया गाव जि माखासे गोरोन्थि खोथा बुंलांबाय मिस्टेक बुंलांबाय बेफोरखौबो गनायनानै लाया आं बिदि बुङाखैमोन बैदि बुंदोंमोन बिदि नेगेटिभ लांबाय माबाय खालि बिदिल' बुङो नों फेसबुकफोराव नायना नायाखैब्रा फेसबुकफोराव ट्रल खालामजागासिनो नोङो माथो रायजो राजाफोरजों नों दिनै जिबायदि लेभेलाव दंना रायजो राजायासो खालामदों आरो रायजो राजाया जाय मानसिखौ गोजौआव दोनहरो बेखौ बोख्लायफिननोबो टाइम नाङा मिथिबायना हा मानसिया सालायाव थैयो होनदों खुगायाव थैयो बेबायदिनो जालांगासिनो बुजिबायना जिखुनु बारा गोबाव खालामसानोसै आं भिडिअखौ जोंनि बिजनि एरियानि जेसेबां इउटुबारफोर दं निहोर हक आब' पुर्निमा हक आब' सुस्मिता सेट्रि हक बा गोबां दंबावो आं पार्सनेलि माखासे मानसिफोरखौ मिथिया नाथाय दङ गोबां इउटुबारफोर दं जोंनि बिजनि एरियायाव थ' नोंथांमोननिसिम आं मोनसे रिक्वेस्ट खालामो रावबो दाथां आरोना गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै रावबो दाथां बाव थाखा खरस थाव सोनानै दाथां पार्सनेल नांगौबा नों बे सानसे टाइमखौ ओरैनो बेकार गारस्लायस्लाय एफा गोजान थांनानै थाव खरस फैसा खरस खालामनानै नों जेनेबा जाय सर्ट फिल्म बानाय बे सर्ट फिल्म बानाय जाय ब्लग बानाय बे ब्लग बानाय जाय संनाय खावनायनि भिडिअ नागार बे संनाय खावनायनि भिडिअ नागार इउटुबा मोनसे अपेन प्लेटफर्मखा दे आं बुंखायो बाव सोरबा गनायनानै लानाय सोरबा गनायनानै लायि बेजों खुनु खोथा गैया इउटुब कम्पानिया जेलासिम थागोन जोंनि इउटुब चेनेला थागोन जों थैनानै थांबाबो बेखौ मोजाङै गोसोआव ला जोंहा बिजनि एरियायाव मोनसे मोजां सम लानानै मोनसे मोजां टाइम लानानै इउटुबार मिटआपखौ खालामगोन जोंबो जोंनि बिजनि एरियानि इउटुबारफ्रा ज' जालायनानै जोंनि बिजनि एरियाखौ जों माबोरै जौगाहोनो बा बिजनि एरियायाव माबा मोनसे खहा जायोब्ला खैफोद आफोद जायोब्ला जों इउटुबारफ्रा बिजनिनि इउटुबारफ्रा ज' जानानै जों बिजनि एरियाखौ माबोरै डेभेलपमेन्ट खालामनो हागोन बेखौ माखासे खोथा रायलायगोन जों ना होमबा जेला मोजां सम मोजां टाइम बयबो फ्रि जानाय टाइम मिलायबा आरोना आरो बयबोथ' जेनेबा लाइफआव गावनि लाइफआव गोबां बेस्थ' जायो सोरबा साख्रि मावो सोरबा न'आव लोमजानाय दं सोरबा एगजाम दं सोरबा रानिं स्टुडेन्ट सोरबा बिजनेस मावो रावबो टाइम होलायनो हाया बेनिखायनो आं बेफोरबायदि थाङाब्ला मायाब्ला इउटुबार हिसाबै गनायनाय नङा मानाय नङा होननाया बुहुद
मिस्टेक जादों आरोना आरो बेथ' बे मानसिया बेट्रिया गनायनानै लाखाया गावखौनो गाव बिराद अभार स्मार्ट सानो गावखौनो बिराद गोरों सानो जाम्बा जाम्थानो जिखुनु बिजनिया दा थां स्पेसियेलि आं रिकुवेस्ट खालामबाय आरो चिरांनिखौबो जोंनि बिजनियावथ' चिराङाव गोलैयो नालाय थ' चिरांनि इउटुबारफोरखौबो आं मोनसेल' रिकुवेस्ट खालामबाय नोंथांमोनाबो दा थां आरोना आरो आंनि बुंनाया मिस्टेक जादों मादों सोरबा कमेन्टआव बुंलाबा आइ डन्ट केयार आं नांजाया आं मोजांजों बुहुत मोजां आरो गाज्रिजों बै गाज्रि मानसिया माबायदि गाज्रि बिनि डाबल आं गाज्रि मिथिबायना आरो आंथ' मोजां मानसि नंखाया आं बुंना लाखायो आं मोजां मानसि नंखाया आं बुहुत गाज्रि मानसिखा आरो आं गुन्दाखा मानसिया गुन्दाना गुन्दाखा आङो सोंनो हागोन फेसबुकआव नुखागोन आंखौ अपेनलि आं मा शेयार खालामो मा शेयार खालामा आं गुन्दाखा हले आं बुंना लाखायो आं रावनिबो सिगाङाव रायजो राजानि सिगाङाव आंनाव मोजां जानो फैया दे आं जिबायदि आंखौ आंनि सर्ट फिल्माव नुखागोन आं रियेलाव बिदिनोखा आं सर्ट फिल्मखौ जिबायदि बानायना आं रियेलाव बेबायदिनोखा आं गुन्दाखा आरो आं बाव दस्रा इउटुबार बायदि इउटुबावल' मोजां जाफ्लानाय ओमफ्राय रियेल लाइफआवथ' माबा जायफेरनाय बिदि नङा आं गाज्रिखा A little learning is dangerous thing. बे आसला जोंना बेट्रिया मैया ना दहायनि भिडिअ माबा मोनसे होनदोंमोन ना बेयो माबा एनिथिं लार्निं इज डेन्जारियास ना मा एनिथिं लार्निं डेन्जारियास नङा लिटिल लार्निं इज भेरि डेन्जारियाससो बुजिबाय लिटिल लार्निं इज भेरि डेन्जारियाससो एनिथिं लार्निं डेन्जारियास नङा नों एनिथिं लार्निं डेन्जारियास होदों बाट बिदि जाया लिटिल लार्निं इज भेरि डेन्जारियाससो जायो मिथिबाय नों गावखौनो गाव बिराद गोरों देखायनो नाजागासिनोलै नाथाय नों मा देखायनो नाजागासिनो गावखौनो गाव नोंहा बिराद नलेज दं नों बिराद गोरों नाथाय नों गोरों नालाय फाय नोंना नलेजआ नोरैल' ओमफ्राय गावखौ गाव रायजो राजानि सिगाङाव ओरै देखायनो नाजागासिनो आरो दा आं बुंनायखौबो बुंलायगोन आं बिदि बुङाखैमोन बैदिसिम बुंदोंमोन बेखौ नेगेटिभआव लांलायबाय फुल भिडिअखौ नाय बुजिखानांगौ मानांगौ होनलायगोन नों बेखौनो नों मानसिया एसे बावग्रा हुदा बा बावग्रा बेराम दं खोमालै फाय बे फुङाव बादामफोर जा बादाम जाबा साननो हानाया एसे बारायो आरो बै मोनायाव उन्दुनोसैबा हरलिक्स लों बुजिबाय लिटिल लार्निं इज भेरि डेन्जारेस एनिथिं लार्निं इज माबा डेन्जारेस नङा बुजिबाय